जाम्बा नुखो नोंलाय आंखौलाय आं जाम्बा आरो जाम्बा नङाखायसो रावजोंबो जेबो रायलायनो रोङा नोङो दे जिरायलाय आइ आफाजोंलाय मा खोथाखौ रायलायहैदोंमोन नोंसोरो नोंसोरनि मोजांनि थाखायनो जों सानै बिदा फंबाया रायलायनानै आइमोनजों रायलायहैदोंमोन जे जोंनि गाव गावनि मोननो गोनां भागफोरखौ जोङो राननानै लानानै गाव गाव न'खर गोदान दानोसै होननानै ओमफ्राय मा बुंखो बिसोरलाय आइ आफायाबोथ' होआ होननानै बुङाखै बुंनायालाय बिसोरबो एसे होगोन बायदियावनो आरो नाथाय मोनसे खोथा जाबाय आरो लास्टाव जों फिसाला सानैयाबो जुदा जायोब्ला बिमा बिफाखौ सोर फुसिगोन होननानै आइ आफानि सिन्ताया बे आरो भाग मोननैल' बुंबाय नालाय नोंसोरा बेनिखायनो बिदि बुंबायदां आरो बिसोरबो भाग मोनथाम होननानै बुंनो हायामोन नोंनि आरो देरहानि आरो आइ आफामोननोबोथ' नांखागोन ना हा जोमै रायलायनायालाय बिदिनो रायलायदोंमोन जोङो बुंनायालाय बिदिनो बुंदोंमोन ओमफ्राय आइ आफामोनाबो गावसोरबो माथो बोरैबासो खोथाफोरखौ बुंदों बोरैबा माने मा बोरैबा खोथा बुंदों बिसोरलाय आइ आफामोननि साननाया बेबायदि आरोना गावसोरनि भागखौ बिसोरो फाननानै इसानो सम्पति हरनायनि खोथा रायलायदों आरो ओमफ्रायनो गावसोरा बे फिसाला सानैनि गेजेरावनो सोरबा सासेजों थानो होननानै सानाखै बे मा बिसोरो गावसोरनि सम्पतिखौ फाननानै इसानो हरनो नागिरदों अलमार बेबायदि बोरै जानो हागौ बे न'खरनि फिसौआ इसाल' नामा जोंनिबोथ' फैगोन ना होमबा जोंनि फैनो गोनां फिसौआ जेबो मोना नामा बिबै बिबौनिफ्राय नङा जोमै बिदि नङा दाथ' इसायाबो मालायनि न'खराव बारलांबाय नालाय दाथ' बिनोबो एसे एनैखौथ' होखानांगोन आरो दा नै जोंनि नामाव लाबोनो जोंहाथ' गथ' गथायानो गैया बिसोरो बिनिखायनो जोंनि फारसे सानासैदां आरो बेयावलाय माथो गिदिर खोथा जोमै थानो होदो अलम्बार बेबायदि बोरै थानो होनो हागौ हा आइ आफाया गावसिनि भागखौ फानजोबनानै इसानो सम्पति हरगोन ओमफ्राय जुदि बिसोरनि गोसोआव जोंजोंनो थानो गोसोब्ला मा जों बिसोरखौ ओरैनो फुसिगारनांगौ जाहैबाय बिनिखायनोथ' आइ आफाखौ बुंदोंमोन दा आफाया जोंजों थाथोंसै आइया देरहामोजों थाथोंसै होननानै बुंदोंमोन होमबा रावनिबो खम बारा थांनाय नंला न'खरसेया सासेखौ फुसिगौमोन आरो आं मोजां मोनाखै नोंसोरनि बे प्लानखौबो मोजां मोनाखै आं नै अलम्बार बिदिसो जानांगौ बोराय बुरैनि सम्पतिया बेबायदि लिस्टावसो फैयो जे जाय फिसालाया बिसोरखौ थैजासिम नायगोन बिसोरनोसो होनांगोन बोराय बुरैनि भागखौबो बिसोरसो मोनगोन बेबायदिसो जागोन दा फिसालाफोरनि नामाव फैयालासे फिसौनि नामाव बोरै थांनो हागौ थानो होदो जोमै माथो खालामनो आरो आं लाजिनायसो मोनदों मैयानि दिनाव इसायाबो जोंखौ जाबायदि रायबाय इसानि बुंनाय बाथ्राफ्राथ' बोरैबा नंगौबोलै साननो थाङोब्ला लाजिनायसो मोनलायलांदोंलां से लाजियासै नोङो बिफाया इसाजों रायजाबाय आरो नों बिबथै जालायनानै नों बे बियादै गथ'जोंनो रायजाबाय लासिंसिं बेहाथ' बे न'खराव जेबो पावारानो गैला जेबो एक्टियारानो गैला अब्ला मा पावारखौ लानानै मा साहसखौ लानानै रायफैदों बे नोंसोरखौ बेबोथ' मालायनि न'खराव बारलांबायना बेबोथ' सासे हौवानि हिनजाव जाबाय बियो दा मालायनिसो बे न'खराव जेबो अधिकार गैया आरो जुदि जोंनि गेजेराव माबा मोनसेफोर बुंदेरोबा आं हले सिरि थाया मिथिखा सिरि थाया माने सोरनि सायाव खिथेर लानो नागिरखो नोङो जोमै इसानि सायाव इसाया जुदि माबा मोनसे बुंबावोब्ला आं हले सिरि थाया माबा मोनसे खालामथारगोन आं जोमै आं गासिखौबो खोनाजोब्बाय आं हले बे बाराव खोन्थाहैजोबनोसै दे मा खोनाफैदों नोङो गासैखौबो खोनाजोब्बाय आङो नों मा बुंदों गासैखौबो खोनाजोब्बाय नों सोरखौ खिथेर लानो नागिरदों सोरनि सायाव आरो इसाखौ मा खालामनो नागिरदों गासैखौबो खोनाजोब्बाय आं दे बे जोंनि न'खरनि खोथा नों जोंनि न'खरनि जेबो जाया नों जोंनि न'खराव दाहा मिथिगौ जोंनि न'खरनि खोथाखौ जोंनो हगार ना नों मोनजागोन ना मोनलोंगोन जोंनि गेजेराव हाबनानै जोमै आपेल आंगुर मिस्टि मोनजालायनो नाङा दाउ बेदरजों ओंखाम मोनजालायनो नाङा सोरनिबा खैफोदाव सहाय होयोब्ला सोरनिबा थैनायखौ बोखाङोब्ला बेनो उदै बुङो बा नोंथ' नों आरो अलम्बार नोंबो नों सासे आरो संसारनि आलायनाय हुवासो दे मा बुंनो गोनां दं आंखौल' बुं आंनि हुवाखौ नों जेबो दा बुं नोंनि हुवाया सना हिरा नांदेरनायखायनो खुब बासायदों लाजिनोबो रोङा खुब मोजां हुवाखायनोसो फाथैलाय बिसिनानै आलाय आथानि खालामजादोंमोन आंनि न'आव रुवाथि थाहैनांदोंमोन मोजां हुवाया नोंखौ बिदि खालामो सोरबा मोनथिबायथ' आं अलम्बार गासैबो दाया नोंनो सल होनायखायनो दिनै नोंनि हिनजाव खर' बारबाय आरो नोङोथ' बे हिनजावखौ गाज्रि होननानै संसार जानो हाला होननानै फाथैलाय बिसिबायमोन दा आरो दा बेनो नोंनि थाखाय मोजां जाफिनबाय बेखौनो बजबफिनबाय नोङो हो आयु गावनि बियादै फिसाखौ गावनि सिगाङावनो बुथारनो बा माबा मोनसे खालामनायनि खोथा बुंगासिनो नों दलद थाना खोनासंदों नों माबायदि बिबथै सासे बियादै फिसानि नोंसोरखौ बुंबाय थास्लायस्लाय थायोआनो साबसिन बिनिखायनो खोन्थाहैगोन दानो नोंथ' नों खुलुम हिनजावसो थैब्लाबो जायोमोन सोरबा बै समावनो आयंआ अबे जाबोर बारिनिफ्राय खनखाना लाबोफिनखोथाय नोंखौ खोन्थाना हैनोसै आं नै अलम्बार दा मा जाबावगोन मा जानोखाय जानो गोनाङा नोंनिफ्रायनो जाबाय थायो आयं बुरै न' दङ ना आयं दे फै जिरायबाय थाला आयं आं नोंनो मोनसे खोथासो खोन्थानो फैदों देलाय मा खोथा आयं आं जोमै
आरो अलंबारखौ माबा माबि रायलायनाय खोनादों न'आव माबाफोर सोरजोंबाफोर नांलायनाय खमलायनाय जादोंमोन नामा आयं बिदिथ' नांलाय खमलाय जेबो जायाखै जानायालाय ओरैनो मैया बेलासे हा हुनि खोथाखौ लानानै एसे एनै रायलायदोंमोन आरो बेल'सो ओमफ्राय मा रायलायदों बिसोरलाय मा खोनाबोदों नों आयं जोमैया ओरैबायदि गाज्रि मानसि नों बेखौ बबेनिफ्राय खनखांना लानानै फैफिनखो आयं जोमैया ना मा रायलायबाय थादों मिथिगौ इसाखौ माबा मोनसे खालामनो नागिरदों माबा मोनसे माने मा खालामनो नागिरदों बेखौ आंबो मिथिया नाथाय फोजोबस्रांनो होननानै बुंदों आयं आं बेसेबांखिनिखौल' खोनादों आंनि आबै फिसाखौ फोजोबस्रांनो आंनि आबै फिसाया बिसोरखौ मा खालामखो आंनि आबै फिसाया मा नांजाखो आंनि आबै फिसानि सायाव मानो एसेबां हिंसा बिहालाय आयं बबे गेसाव नालानिफ्रायनो बेखौ खनखांनानै लाबोफिनखो बेखौ फाथैलाय बिसिना होनायानो मोजां जाखाबायमोन आरो मा खि जानो बेखौ लाबोफिननांगौ आयं जोमैखौ दा नोंसोर न'आव लाबोनाया बिराद गिदिर गोरोन्थिसो जाबाय बेखौ फाथैलाय बिसिनानै नोंसोर न'निफ्राय बाहार खालामखाबाय दा बेखौ न'आव सोनानै लाबोफिनबाय माने बेखौ रानि खालामना दोननो लाबोफिननाय बायदिसो जाबाय नोंसोरो मा जादों बिमा आयौ बिफा मा जादों नङा आरो फैलाय मा बिमा दे नोंनि आयं फुवाया आं बुंबा मानिनाय नङा बियो नोंनो बुंलाय आयं आं गावनि मेगनजों आरो गावनि खोमाजोंनो बिसोरखौ नुबोदों आरो खोनाबोदों अलंबारजों आरो सोरांस्रिजों इसाखौ फोजोबस्रांनायनि खोथा रायलायगासिनो आंनि फिसौखौलाय मानो बिदि रायलायदों बिसोरलाय आंनि फिसौआ मा खालामखो बिसोरखौ मा खालामनो नङाहाय बिफा मा खालामनो नङा बिसोरखौ जोङो जुदा खालामना होमारनोसै बिसोर हा हुनि थाखायनो बिदि जागासिनो आयै बे हा हुनि थाखाय आंनि फिसौआसो मालाबा आलाय-आथानि जामारगोन आयं हौवा आरो आयं हिनजाव सोरांस्रिमोननो खोन्थानाङा नङाबा बिसोर सहायनो हानाय नङा नङाबा बिसोर बिराद गिदिर दावराव जालायगोन नोंसोरल' माबा मोनसे खालामदो जिहेतु हानिफ्रायनो जादोंब्ला हानि खामानिखौ नोंसोरनो स्रा खालामना होदो आयं आं थांनोसै दै आयंमोन नुदोंना बिसोर सानैनि मोखाङा आंखौ नुनाय लोगो लोगो बोरै संखि हाबखो थारमाने खोथाया नंगौ आं बिसोरनि सिगाङाव बुंबोदोंमोन आं खोन्थाहैनोसै होननानै बेनिखायनो बिसोर आंखौ खोन्थाबाय होनना सानखानानै हनै बिसोरनि खुगाया हाबां जादों आयं आं थांनोसै दे नों खोन्थाना होफैनानै जोबोद गोरोन्थि खालामना लाबाय नोंखौ आं माब्लाबाबो निमाहा होआ बबेयाव थाङामोन नोंसोरो बिमा मा सोंनाय जादों बियो मा बबेयाव थाङामोन हो लामाया साइड हो बबेयाव मा रायलायहैयामोन नोंसोरो अलंबार नों बेबायदिसो आरो नों जोमै नोंथ' बेबायदि खनले खालामनो समायामोन जों बिमा बिफाया नोंसोरनि थाखाय मा सानदोंमोन नोंसोरो जोंनि साननायखौ नेनोनो हायासै नोंसोरो बांद्रायबायना नोंसोर हा हुखौ लानानैनो नोंसोर थैसोमदोंना नोंसोर थैसोमदों आरो आंनि इसा फिसौआ नोंसोरनि मा खालामदों फाग्ला फाग्लि जाबाय बिसोर सानैया फाग्ला फाग्लि हानि थाखाय फाग्ला फाग्लि थैबा लांफानो हागोन बिसोरो हाखौ लाथों बेसेबांबा गोबावनिफ्राय नोंसोरनि बेफोरबायदि हानि दावराव दावसिखौ जों सहायनानै दंबोयोमोन नाथाय आं दिनै सहायनो हाला आंनि फिसौआ नोंसोरनि मा खालामदों आंनि फिसौखौ नोंसोरो एसेबां गाज्रि नोजोर होना दङ दाबो बेनिखायनो अलंबार नोंनि मोननो गोनां हा भागा दिनै 50निफ्राय 25 डिभाइड जाबाय मा होनदों आफा औ जेराव फिसा हौवा सानैनि गेजेराव 50 जों रानना होनो नागिरदोंमोन नाथाय नोंसोर सानैया हानि बांद्राय फाग्ला फाग्लि जानायखायनो नोंसोरनि 50%निफ्राय दिनै राननाय जाबोबाय आरो बे राननाय भागा इसानि नामाव थांबाय खोनासं दिनैनो खोनासं जिहेतु नोंसोर जोंनि साननायसिम जोंनि मावना होनो गोनांसिम नोंसोर सौहैलाब्ला खोनासं बै जोंनि लिट्रिं खनानि हाया गोसोआव दङ दा बै जोंनि लिट्रिं खनानि हाया बै लिट्रिं खनानि हानिफ्राय लानानै बै लामा सेरनि फांनै खान्थाल दंफां दङना लामा मेन रडनि खान्थाल दंफां फांनैया बेसिमल' नोंसोरनि हाया खोनासं गोलावा बेसेबां आरो गुवारखौ खोनासं आरो गुवारा बै सिथला गेजेराव बे फांसे नारिखल दंफां रानब्रबनाय दङना बेनिफ्राय लानानै ओइ बे लिसु दंफांसिमल' खोनासं बेसिमल' नोंसोरनि हाया आरो नोंसोरो दानो दिनैनो बे न'खरनिफ्राय जुदा जादों आफा बे हायावथ' 4 बिगाबो गैया 1 बिगा 2 बिगा 3 बिगा 4 बिगा बिखौ नोंसोर खबर दालासै नोंसोरो बांद्राय हानि फाग्ला फाग्लि जादोंमोन ना बेनो थोबाय नोंसोरनि थाखाय बेनो जथेस्थ मानो नांगौ नोंसोरनो एसेबा हा मा खालामनो थैबा लांफानो हागोन नामा नोंसोरो जि होदों बेयावनो खुसि जा
आरो नोंसोर सानैया दिनैनिफ्राय हानि खोथा लानानै बा माबा मोनसे खालामबावोब्ला आं हले नागारा नोंसोरखौ आं हले नागारा सिखा लानानैसो होसोगोन आङो सिखा लानानैसो होसोगोन आं मोनथिखा नाम लागोन आं बिहामजो गोदोनो दानसग्रा फिसाला गोदोनो दानसग्रा नाम लागोन आं ओंखारलांदो गोख्रै ओंखारलांदो मा जादों आबै आबौ आदै मादैखौ मानो रायदों नोंखौ गथ' नोंनि थाखायनो जाजोबदों ना आबै नोंसोर बेयाव मा जायो मा जाया नोंसोर जालायबाय थादो आं थांनोसै आबै बहा थाङो आबै आंनि न'आव माने ओरैनोजों आं बेयाव थाबाय थायोब्ला आंनि थाखायनो न'खराव नांलाय खमलाय जागोन आं बे न'खराव एसेबो थानोनो गोजोनला आबै बे न'खराव माबा आं फैब्ला आं गावखौनो सुनि बायदिसो मोनो आं बेनिखायनो थांनोसै आबै रोननि सेराव थांदो नोंनि थाखायनो जाजोब्बाय